जों नुबाय बिजेपिआ सिगाङैनो बिथांमोना मोनथाम समस्थिखौ उदालगुरिनिफ्रायनो बिथांमोना फोसावबाय बेवहाय जोङो दिनै सहायनो हायाखै जोङो उदालगुरियाव आगारनो हाया दिनै मासबादाव आङो देरहागासिनो दङ। खुलुमबाय निउस 24 बड'लेण्डआ बे समाव दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मासबाद समस्तिनि सासे बिजाथि बिथाङा इउपिपिएलनिफ्राय सासे बिजाथि 70 नं बियाबनि बिजाथि आसाम बिधानसभा समस्तिनि दा बिथांनि खाथियाव आं दङ दा सार नोंथांखौ खुलुमबाय दा नोंथाङा फैबाय थानाय जा बिसायख'थि बे बिसायख'थियावहाय बादायनो थाखाय इउपिपिएलनिफ्राय सासे बिजाथि हिसाबै नोंथाङा बेसेबां साखाफारा दायो? थारैनो आङो 70 नं मासबाद बिधानसभा समस्तिनिफ्राय फैबाय थानाय बिसायख'थियाव आङो गसंबाय बिजाथि महरै आरो दाख्लि नमिनेसनजों साबमिट खालामबाय दिनै लास्ट स्क्रुटिनि जागोन आरो बेनि उनावनो आङो थारैनो बिजाथि महरै आङो खामानि मावसिगोन बेनि थाखाय जों जि केम्पेइन खालामनांगौ बे पुरा दिनै जगार जागासिनो दङ जोङो दिनै इउपिपिएल हान्जा हिसाबै जोंहा दिनै जि समस्ति हिसाबै स्ट्रें कमिटि दानांगौ बे दानाया जाबाय आरो बे स्ट्रें कमिटिया बोरै खामानि मावगोन बे गासै डिजाइना जाबाय जोङो जाहा जिखिनि प्राइमारि दङ 27टा प्राइमारि दङ प्राइमारिनि सिङावहाय बुथ कमिटि दङ जोंहा इउनिट कमिटिफोर दंबोयो सुबायावहाय बेबायदि जोङो खामानि मावनो दिनै कारिगाव साखाफारा आरो मानगोरि प्रमद बर' बिथाङा जिहेतु नोंथांमोना मिथिगौ थांनाय जे बिटिसिनि बिसायख'थि बेयावहाय जोङो रिजनेल पार्टिबाबो दिनै बिजेपि बा गुबुन कंग्रेस नेसनेल पार्टिजों जोङो जेरैबायदि गाजा गोमजायै जुजिदों 1 बोसोर जों बिसायख'थियाव जुजिदों जोंनावबो दिनै एक्सपिरियेन्सआ खम नंलिया आरो आं सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि हिसाबै आङो दिनै नंगौ थांनाय समफोरावहाय आं बिजाथि महरै स्टेन्ड खालामाखै नाथाय आङो उन्दैनिफ्रायनो दिनै बड'फानि सोमावसारनायनि उनाव जिखिनि बिसायख'थि दङ बै समनिफ्रायनो आङो हाइ स्कुलनिफ्राय जागायनानै कलेज डिग्रिसिम आरो दिनैसिम दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै जिखिनि बिसायख'थियाव जुजिदों आङो जेबो गोनो गोथो खालामालासिनो दुलाराय बर' फरायसा आफादा जि थांखिनि जोंनि बिसायख'थियाव बारसोमदों बिदिनो बारसोमनानै जोंनि बिजाथिफोरखौ जों देरहाहोदों आरो बिदिनो जोंनि मासबाद बिधानसभा समस्तियावहाय शिलबस कन्दपान बिथाङा 20 बोसोर बिथाङा बिजाथि जानानै दङमोन आरो बे सोमावसारनि गेजेरजों परेन्द्रनाथ बसुमतारी बिथांखौ जोङो लाना फैनानै बे समस्तिखौ जों उद्धार खालामदों एबार बिपिएफनि आखायाव दङ 17 बोसोर रायजो राजाया अंगायबाय बाबाय बेखाय एबार बिथांमोनखौबो बिदाय होनानै आंखौनो लाबोनो दिनै रायजो राजायाबो प्रस्तुत आरो आं जेरावबो बरायनाय मोन्दों बेनि थाखाय आं जोबोर गोजोननाय मोन्दों आं मिजिंथिदों आङो दिनै बे समस्तियावहाय सासे इन्डिपेन्डेन्ट हिसाबै गसंब्लाबो आं देरहागौमोन आरो दिनै इउपिपिएल हान्जानि जोंहा दिनै जोङो सरकारावबो दंखायो बेखायनो गुबुन माहारिफोरा दिनै सरकाराव थानो लुबैयो बे हिसाबै जोंजों दङ बेखायनो आं देरहागोना रोखा होनना बुंनो हायो दिनै आंखौ मदद खालामनो बर'ल' नङा बिभिन्न जनगोष्ठी जों इउनाइटेड पिपल्स पार्टि लिबारेल हिसाबैबो जों बेवहाय दिनै गुबुन जोंहा दैदेनगिरि थाबाय सेलफोर थाबाय बिथांमोनाबो खामानि मावबाय थादों आरो जों दिनै उदालगुरियावहाय जोङो जिखिनि पार्टि दङ जोंहा इउपिपिएलनिफ्राय मानगोरि गबिन्द बसुमतारी आं रतेन्द्र दैमारि आरो कमल आजाद कालाइगावनिफ्राय बिथांखौ जोङो निस्सय रायजो राजा देरहाहोखानांगोन आरो जों सरकाराव थानांगोन आरो जों सरकाराव थानानै जे थांनाय जे बिटिआर एकर्ड बे बिटिआरनि एकर्डनि जि दफाफोर बेखौ मावफुंनो थाखाय जों एसेम्ब्लियाव जिहेतु मदद नांगोन बेनि थाखाय जों खामानि मावगोन दा बे समावहाय मोनथिनो लुबैदों सारनिफ्राय दा जिहेतु नोंथांमोना लोगो माने दोलो बिजेपि एजिपि आरो इउपिपिएल बे समाव हरखाबै बिजेपिआबो होबाय आरो इउपिपिएलआबो होबाय मासबाद समस्तियाव बेयावहाय नोंथांनि फारसे एसे माबा जेंना फैगोन नामा बेखौ आं सोंनो लुबैदों दिनै बेखौ लानानै रायजो राजाया एसे कनफिउस जानो हागौ बेखौनो आं रोखा खालामनानै होदों आरो जोबोद रोखा जों बयबो मिथिगौ राजखान्थिनि जुजिलायनाय सेलायनाया थाखागोन गोहोनि जुजिनाय सेलायनाया थाखागोन आरो बे हिसाबै दिनै बिजेपिआबो दिनै जोंजों एलायनायाव दङबाबो जों बिटिसिनि जे 12टा समस्ति दङ बेखौ सेनानै जोंखौ जिर'बो खालामनो बिथांमोना पलिसि लागोन दा बेवहाय जोंबो माने जोंनि थांखि मथे जों थांनांगोन दा बे हिसाबै जोङो लुबैदोंमोन जे बिटिसियावहाय 12टा समस्ति दङ बे 12टा समस्तियावहाय मोनब्रैखौ बिजेपिना आगारनानै होथों मोनफ्रोमबो जिल्लायाव मोनसे आरो बाखि खिथा 8टा जाहा जों जि सिट दङ बेखौ जोङो दिनै इउपिपिएलआ लानानै जुदि जिएसपिआ जुदि डिमान्ड होयोबा बिथांमोननोबो मोनसे होनानै जोङो खोब गोजोन भाबै खौसेयै नांनानै जुजिनानै
जोङो गासैबो 12टा समस्तिखौनो जोङो एलाइन हिसाबै धर्मखौ पालन खालामनानै एलाइननि जि रुल्स रेगुलेसन बेखौ मेनटेन खालामनानै जोङो देरहालांनो हायोमोन नाथाय जों नुबाय बिजेपिआ सिगाङैनो बिथांमोना मोनथाम समस्तिखौ अदालगुरिनिफ्रायनो बिथांमोना फोसावबाय बेवहाय जोङो दिनै सहायनो हायाखै आरो जोंनि हाइकमान्ड बिथांमोनाबो बुंदों जोङो बे फोसावनायावबो जों थायाखै आरो जोंनि दाबिया बे नङा जों दिल्लीयावबो बुंना फैखादों जोङो बेबायदि जोङो अदालगुरियाव आगारनो हाया जोङो गोनांथार जायोबा मोननैखौ आगारगोन बेबायदि बाथ्रा सावरायदोंमोन नाथाय बिथांमोना मानियालासेनो मोनथामखौबो फोसावग्रोनायाव जोंना फिन जोङो दलावहाय सानफिननानै जोङो हिसाब खालामनानै नायबाय दिनै माजबाटआव आङो देरहागासिनो दङ दिनै जुदिअ कालाइगावआवबो बेवहाय थांनाय बिटिसि बिसायख'थियाव मोननैबो समस्तिया देरहादोंबाबो नाथाय दिनै बिटिसिनि बिसायख'थि आरो एसेम्बलि बिसायख'थि बेनि पेटार्न हारा बे बेलेग जागोन कालाइगावआवबो जों देरहागासिनो दङ दा बे गासै थासारिखौ नोजोर होनानै माजबाटआवथ' जों देरहाखागोन खारन बेवहाय नोंथाङा मिथिगौ दिनै नैबे धनस्रि समस्ति 37 नं धनस्रि समस्तियावहाय थांनाय बिसायख'थियाव बिटिसिनि बिसायख'थियावहाय रुजुग्रा मुसाहारिया जुजिदोंमोन बेवहाय जोङो 15,000 भट मोनदोंमोन बेनिफ्राय मिथ्राम बसुमतारी बिथाङा तालासाबानि जानानै AIDUF जानानै बिथाङा जुजिदोंमोन बेवहाय प्राय 11,000 भट मोनदोंमोन आरो नैबे 5नि सेरफां दिपक भराला जुजिदोंमोन बेवहाय बिथाङा 9,000 प्लास भट मोनदोंमोन आरो बेबायदिनो जोंहा नैबे 40 नं रौता समस्ति बेयावथ' निलुगोरा स्वर्गियारि बिथाङाथ' दिनै EM जानानै दङ देरहाखानाय बे हिसाबै जों दिनै हिसाब खालामनानै नायदों आरो थांनाय नैबे धनस्रिनिफ्राय आब' राधेश्वरी बिथाङा बिजेपिनि जानानै गेलेदोंमोन दा बेवहाय आङो सासे बर' केन्डिडेट हिसाबै जे गोलाव जुजिनानै फैनाय आरो नैबे बिटिआर सागन सागिरिनि आं सासे जेनेरेसन आं उननि सासे दैदेनगिरि दा बे हिसाबै बिनि जिखिनि राधेश्वरीनि 8,000 भट मोननाय बिनिफ्रायबो प्राय 4,000 भटआ फैगोन दा बेफोरखौ गासै दाजाब दानख' खालामोबा जोंहा 40,000निबो बारा भटआनो दंखायो आरो इउपिपिएल हान्जा हिसाबै जोङो दिनै गुबुन गुबुन माहारिखौ लानानै जोङो इउपिपिएल हान्जा बे हिसाबै गुबुन गुबुन माहारिनि गोबां भट दङ आरो आं दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाव गोबां गोलाव जुजिनाय हिसाबै आंखौ बे ओनसोलनि बर' रायजो राजाजों लोगोसे गुबुन गुबुन माहारि दल संगठन बयबो सिनायो बयबो आंनो अननाय आरो गोरोबनायखौ जासियो बे हिसाबै आं आसाबादि गुबुनफोराबो भट होगोन बे हिसाबै जोङो दिनै इउपिपिएल हान्जाया 70 नं माजबाट बिधान सभा समस्तिनिफ्राय आं रतेन्द्र दैमाया देरहालांगोना रोखा दा बे समावहाय नोंथाङा जिहेतु इउपिपिएलनि केन्डिडेट जाबाय केन्डिडेट हिसाबै बिजेपिआबो होबाय बेयावहाय नोंथाङा बुंबाय नोंथांनि भटआ गथा दं बेबायदियैनो नोंथाङा देरहालांगोन बेखौ सानदों नाथाय सुथुरा सुथुरखा बा सुथुरखौ सुथुर होननानै सानखानांगोन हिसाबै जिहेतु मित्रजुट होननानै बुंदों जिहेतु लोगो दोलो होननानै बुंदों बे लोगो दोलोआनो नोंथांजों कन्टेस्टआव फैगोन नामा निस्सय कन्टेस्टआवहाय जितु किसान बिजेपिनि जि केन्डिडेट बिथाङानो फैगोन बेवहाय सरन बर'आ फैनाय नङा मानोना जोङो दिनै 17 बोसोर सासन खालामनायनि उनावहाय आरो जोंनि जि जुजिनाय बे ओनसोलखौ लानानै बे ओनसोलनि जि गोग्लैसोनाय थासारिखौ लानानै बर'जों लोगोसे बिभिन्न माहारिनि जि जुजिनाय बे जुजिनायाव दिनै इउपिपिएल हान्जाजोंनो दङ दिनै बिपिएफखौ बिदाय होखाबाय सरकाराबो बिथांमोना फैखायाखिसै जों दिनै सरकाराव दङ बे हिसाबै सरन बर'आ दिनै बिथाङा दिनै बे जुजिनायनि ट्रायंगोल जुजिनायावहाय बिथाङा फैब्लाबो 3 नम्बराव थाहैगोन जितु किसाना 2 नम्बराव थागोन मानोना बिथांमोना दिनै जितु सेन्ट्रेलाव बिजेपि सरकार बे हिसाबै दिनै बिथांमोननियाव एसे साफा सानै एट्राकसन जागोन नाथाय जोंनि माजबाट बासिनि जिखिनि दिनै जोङो रिजनेल ओनसोल जोङो बे ओनसोलनि रायजो राजाया जोङो दिनै बिथांमोनजों खौसे दङब्लाबो नाथाय जोङो MLA हिसाबै जोङो दिनै बिजेपिनि जानायखौ लुबैयाखै बे ओनसोलनि असे फिसा दिनै जोंनि जुजिनायनिफ्राय फैथों बेखौ लुबैदों बेखायनो जोंनि जि जुजिनायनि भट जोङो गोदोनिफ्राय जुजिनासो फैखादों जुजिनानै जों थांनांगोन बे जोंनि रायजो राजानि मोनसे डिटारमाइन बे गोख्रों मोनसे थांखिखा आरो बे गोख्रों थांखि जिखिनि रायजो राजा भटार्स दङ बेखिनियानो आंखौ देरहाहोगोन सार बे समावहाय आं नोंथांनो मोनसे कुइसन सोंना गोदोर नङा नोंथांमोननि थाखाय खोब माने गोरलै आरो रायजो राजानि थाखाय बे कुइसना गोदोर जाय समावहाय बिटिआर एकर्ड जादोंमोन बे बिटिआर एकर्ड समावहाय जिहेतु बिपिएफनि मन्त्रि आरो MLA फोर दङमोन नाथाय जों नुनो मोन्दों बै
माबा बिधान सभानि जा सेसन जायो बेफोरावहाय बिटिआर एकर्डनि सोमोन्दै बड'लेण्ड दाबिनायनि सोमोन्दै बिथांमोना जेबोखौनो बुङाखिसै दा नोंथाङा सासे जिहेतु माजबाद समष्टिनिफ्राय बिजाथि जानो थांगासिनो बै नोंथाङा जुदि देरहालाङोबा बिटिआर एकर्डनि इमप्लिमेन्टेसनखौ माबायदि खालामनायाव नोंथाङा मदद होगोन बेयो थारैनो रोखा आङो दिनै जे उन्दैनिफ्रायनो बड'फानि जि सानथौ सानस्रिजों आं दुलाराय बर' फरायसा आफादाव फैबाय आरो जोङो बर'फोरजों लोगोसे बे ओनसोलाव गोग्लैसोनायनि थाखाय बड'फाया जुजिनो जोंनो लामा मोनसे दिन्थिना गालांदों जुदिअ बड'फानि जि थांखि सिमां जि जुजिनाय जि राजखान्थि मोन्थाय बे जुजिनाय बे बिथाङा सासे बर' माहारि हिसाबै गावनि बर'नि थाखाय सानदोंमोनब्लाबो बिथांनि जि थिउरि बिथांनि जि मिशन भिजन बेयो गासैबो गोग्लैसोनाय माहारिनि थाखायनो बियो बाहायजाथाव आरो बिनि थाखायनो दिनै बर' माहारियाल' नङा दिनै गुबुनफोराबो बिथांखौ सासे गेदेमा दिनै महात्मा गान्धीनि उनावनो दिनै गेदेमा दैदेनगिरि बिथांमोननि उनावनो बिथांखौबो जोङो दिनै जागा होनो हायो आरो बेबायदिनो बिथांखौ जोङो जेरै मान बावो दा बेखायनो आं सानदों दिनै बेबायदि थासिमनिफ्राय फैनानै आङो जुदि बिदि खालामोब्ला नोंथाङा जि कुइसन सोंदों बिदि खालामोबा बियो मालाबाबो आनान गसाइ आंखौ दिनै निमाहा होनाय नङा आरो लोगोसे जिखिनि जोंहा 1135 जन बै समाव बड'फानि दैदेननायनि जि समाव जानाय मुंख्लं 1135 जन बिनि उनावथ' जोंहा सोमावसारबोदों बारायबावसिगोन आरो जे हाथियार दैनानै सोमावसारनाय जेखिनि गाजै मुंख्लं जादों गेदेमा मुंख्लंफोर बिथांमोननि जि आत्मा जिउआ मालाबाबो सान्थि मोननायनि आंखौ आरो साव होगोन बेखायनो आं मालाबाबो बिदि जानाय नङा नोंथांमोना नुगोन आंखौ देरहालांनायनि उनाव नंगौ रतेन्द्र दैमारिया जेरै बिथाङा मावबोदों बिथाङा बुंबोदों बिथांनि आखल आखुआ मालाबाबो सोलायाखै बे बाथ्राखौ नोंथांमोना रोखा जाहैगोन बिदि खालामोबा आंखौ निस्सय आनान गसाइया साव होथों आंनि थांना थानायाव माबा मोनसे खैफोद लाबोथों आं बेखौ गावनो बुंबाय दा बेखायनो आं खोथा होयो दिनै देरहालांनायनि उनावहाय दिनै आङो गासैबो बिटिआर एकर्डनि गासै दफाफोरखौ आङो रोखायै मावफुंनायाव मदद होगोन आरो नाजाबावगोन आरो बे एकर्डल' नङा जों फैबाय थानाय समाव एकर्डआव फैयो आरो गोबांथार मावनो गोनां दंबावो बेखिनिखौबो आङो मावनो नाजागोन जोङो दिनै हाग्रामा बायदि सुक्ति खालामनानै जि 10-15 बोसोर बोरै सालायनो हायो 20 बोसोर बोरै सालायनो हायो बेबायदिनो बिथाङा जोंनि जि माहारिनि गांनाय उखैनाय जि जुजिनाय जि थांखि उद्देश्य बेनि हेंथायै बड'लेण्ड जाया बड'लेण्ड नहय बड'लेण्ड नापाय बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसन नकरो बायदिसिना खोथा बुंनाय बेयो मालाबाबो गनायथाव नङा बेफोरबायदि बाथ्राया आंनि खुगानिफ्राय गनाय नङा बा मावनाय दांनायाव बेबायदि मालाबाबो आखल नुजानाय नङा बेखायनो आङो रोखा बेयावहाय फोरमायदों रायजो राजाया आंखौ माने फोथायनानै आंखो मोनसे दिग लामा हो खामानि मावनो आंखो दिनै देरहाहो आङो रायजो राजानि हास्थायनायखौ आं जाफुंहोगोन दा नोंथाङा दायो जिहेतु बिजाथि जानो थांगासिनो दङ इउपिपिएलनिफ्राय नोंथांजों गोबां मानसि दङ आरो गोबां भटार्सफोर दङ बे समावहाय नोंथाङा रायजो राजाफोरखौ आरो नोंथांनि वार्कारफोरखौ आरो दैदेनगिरिफोरखौ नोंथाङा मा होननानै खावलायहरनो नागिरदों बे समाव आङो माजबाद समष्टिनि गासै जि 1,66,000 दिनै भटार्स दङ आरो लोगोसे दिनै भट मोनै फंबाय बिनानाव गासैखौबो आं खावलायो दिनै आंनिख्रुइ दुइसिन फंबाय बिथांमोना दिनै आंखौ बिदा साननानै आंखौ दिनै देरहाहोनांगौ आरो आंनि बैसोआव देरसिन आदा बिथांमोना दिनै आंखौ गावनि फंबाय साननानै आंखौ देरहाहोनांगौ बिनि थाखाय भट होनांगौ आरो जोङो गोख्रों भाबै जुदि बेयाव दिनै फ्रेन्डलि होननानै बुंदों नाथाय बेवहाय जोङो मावनानै लानांगोन बेखायनो बिनि थाखाय बयबो गाव गाव न'खराव थानानै गाव गाव समाजाव थानानै गाव जेरावखि थाया मानो नांगौ समाव आं रतेन्द्र दैमारिनो भट होनानै आंखौ नैबे 70 नं माजबाद बिधान सभा समष्टिनिफ्राय देरहासार खालामनायखौ आं लुबैयो बेखौनो आं जोबनायाव गासैखौबो आङो खुलुमनाय जासिहरबाय बे समाव जों नुबाय बिथां माजबाद समष्टिनि सासे बिजाथि इउपिपिएलनिफ्राय सायख'जानाय बिजाथि बिथाङा इलेक्सन गेलेनो थांगासिनो दङ 2021 जा बिधान सभा बिसायख'थि बे बिसायख'थिनि सासे बिजाथि आरो बिथाङा बिजाथिल' नङा मिथिनो हादों बिथांनि रावनिफ्रायनो बिथाङा सासे बर' माहारिनि दैदेनगिरि एबसुनिफ्राय दैदेनगिरि जानानै दिनै नैबे मोनसे स्टेजाव बिथाङा आगान होदों आरो बे आगान होनाया बिथांनि जा आगान बिथांनि जे थांखि बे थांखिया जाफुंथों होनना जोंनि चेनेलनिफ्रायबो बिथांनिसिम बोर सारस्रिहरनाय थाबाय लोगोसे दिनैनि नैबे समाव दान्दिसे मोगा मोगि समाव बिथाङा जोंनो सम होनायनि थाखाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनानै दिनैनि बे जा
हाबाफारि बे हाबाफारिखौ एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों सार खुलुमबाय